हेलो लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिनैबो रायफिनबाय स' लोगोफोर आं दायो कर्नाटका मणिपालाव दंफैयो आरोना स' नोंथांमोनखौ आङो दायो मणिपाल लेकआव थांनानै देखायगोन स' नोंथांमोना नायबाय थादो नैबे जाबाय एपार्टमेन्ट आरोना बियो मोनसे लोगोफोर फाइनालि नै मोनफैमारबाय थ' बारा गोजान नङा आरो आगानसे हरबानो मोनो होनजायो नै बेजों थांनांगौ दा लोगोफोर आं जि जायगायाव दंना बेयाव न'आ ओरैबायदि मोजां मा होनो आरो न'आ एकदम सलिड दा नै बिदि आरोना दायो दैया गिदिर जादों आरोना दैया दायो गिदिर जादों सिगाङो एसे फिसामोन जाहैबाय नै बिदि आरोना नै दा लोगोफोर राउन्ड मोनसे गिदिंनांगोन होमबानासो मोजां नुगोन माथिंनिफ्राय मोजां नुवा आंबो फार्स्ट टाइम फैदों बेयाव एसे खाथियाव होनबाय थायोमोन लोगोफोर आंबो नुफैयाखैमोन आरोना थेवब्लाबो आं लोगोफोर दायो फार्स्ट टाइम फैनाय हिसाबै आं माबायदि मिन्थिया थेवब्लाबो नै बिदि आरोना सिगां एसे फिसामोन होनबाय ओमफ्राय दायो बिराद अखा फैबाय थादोंना दैलि अखा दाबो दोमैलुल' जादों थ' होमबा राउन्ड मोनसे गिदिंना नायनोसै एसे राउन्ड मोनसे ओरै फाखसे नोंथांमोना नायनो हागोन मेपाव माबायदि राउन्ड आरोना मणिपाल लेक होनो बेखौ नै बिदि आरो बेयाव मानसिफ्रा मर्निं वाकबो खालामफैयो जायगाया मोजां दायो अखा हाबाय थानायखाय दैया फुल जानानै दंजोबो जेब्ला अखा गैयामोन अब्ला दैया एसे गोरान जायोमोन माने नायनो एसे साबसिन जायोमोन जाहैबाय बुंनाय हिसाबैबा दा थेवब्लाबो आं दायो अखा हाबाय थानायब्लाबो माने दैया देरदोंबाबो आं नोंथांमोननो जेब्ला फैदों आं नोंथांमोननो देखायनो होननानै सानबाय थ' एसे खारनानै नायनि थ' माने राउन्डआ बिराद गिदिर नालाय स' नोंथांमोना नायबाय थादो स' खारनायाव माने भिडिअ'आ इसिबां मोजां जाहैयाखै आरोना एसे ब्लार जादों बोरैबा माने मानो बिदि जादों माने आखायाव लानानै खारदों नालाय आं दायो खारगासिनो आखायाव लानानै स' माने इसिबां भिडिअ'आ क्लियार जायाखै आरोना थेवब्लाबो आं जेसेबां हायो नोंथांमोननो एसे सर्टलि नोंनो राउन्ड मोनसे फाखसे बिराद गिदिर राउन्डआ थेवब्लाबो आं खारनानै माने जेसेबां एसे सर्टलि नोंथांमोननो देखायनो नाजागोन अ खासेवमोन नुदोंना नुवासै खासेवमोन ओइलै खासेव फाखसे गिदिंना देखायथारगोन आरो खारगासिनो मणिपाल लेक होनो बेखौ मणिपाल लेक नोंथांनिफ्राय दे आरो फाखसे गिदिंजोबनोसै जोबहां जाबाय
लोगोफोर फाखोसे जाथारसिगोन आरो ससेल'सै एकदम बहुत गिदिर बारलाय लांसिगौमोन सेस लोगोफोर एक राउन्ड मारिबाय दा होमबा दिनैनि आंनि जि भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर आङो ओरैनो मर्निं वाक खालामथावथाव जेनेबा मनिपाल लेकआव फैनाय हिसाबै नोंथांमोननोबो देखायनो होननानै सानबाय बेखायनो आं नोंथांमोननो देखायबाय एक पाक गिदिंनानै राउन्डसे स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांदोंबा आरो सोरबाफोर आंनि भिडिअ गोदान फैदोंबा भिडिअखौ अननानै लाइक आरो साबसक्राइब होगोन स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय